Good morning. Oh, the night. Sir, fayda. आले कसला Ita. Nangshada fanadanda. Nangshada fanadanda. Nada, pode ser confiança. Man. Nada, não. Não kamu pia. Saya belum. Ora bagi mendang kok. Wow. Dia belum lagi kok. Nang miran rasa. Hello. Rise a call. Mobile malah selfie kamera jagan bra. LB হবে ঠকামান ফেস দেখে না bagaimana pun sama lah aku lagi mana ini tab selap kayaknya kamu ada songong kemana konsep mama basah sih na Noit atas. oh selap Sonitpur jilaya hotel lain. sana tuh nang kok Start. satu dia lagi oh ai berapa masa dah Iyo. Nang sunday asore. Behon nai. masih oh nih Islam 10 rupiah. ini kan kena Atas hasil kalau satu. Like, comment, subscribe. Like, comment, subscribe. चलिए daman sepi aku mah baik mah Ada.
सोरनिजों न'आनो फेनसेगा न'आनो थालिर मोनासै दिनैबो Hmm? दिनैबो थालिर मोनासै ओमफ्राय सोरनावबा दंमोन Kira आइया थालिर मोनाखै दिनैबो paham dong. Sono fu bazaar मा जोंनि बायदि माबा बिदि आपेल दखाना थाबाय थायाना बेलासियावल'सो ओमफ्राय हाथायबा बेलासियाव मानि हाथाय नङाबा मोनबावासो आपेलखौबो आपेलखौ मोनदो ओमफ्राय आपेल दखान थालिरखौनो लाया ओमफ्राय बाजारावथ' ओंखारो थाब जोबोमोना बारा ओंखारा जोंनि बायदि बिदि आपेल दखाना बुरजा नङाना जोंनि बायदि आलाय आलायखाना जाबावनो नों दहाय अख्रुबनो हानाय बेखौ बारा भिटामिन जाबाबो ओंखारो खोमा दां मा जानोखाय बिदि होननायालाय थेथ्लानियाव थानाय माबा फिथाइ सामथाइनि नामखौ मिथिजोबा नों खुसेर जानो Ini नंगौना नङाबा नंगौना नङामोनबा खुसेरबो गायो जानो नोङो जानायाव आन्दाज मोनो दहाय अख्रुबनाय बेखौ जाबाय थाबा सुगार जागोन जाया मालाय बेखौ जाबाथाय जाबाय मास मोननै मोनथाम जानांगौनो रानि मास मोनसे थांगौमोन ना गद गद जाबा नांखागोन बे नङामोन खोमाहाय नङाना sabah dua dong. Udah apa komen bis Benda. सोर दं कमेन्ट होनलाय दे नों खाजुखौ जायाखै जाबावबाय Ini boleh. Sampai jalan gitu. बेयाव थाइजौ आसार बानायनोलां मोनसे मोजांसो जागोन ना थाइजौ आसार बानायनायनि बयामाव बे गोजाया गाजरसो खोमा Turmus. जाबावनो गैलानो खोमा दे जाजोबसै Zaismu. Tuh.
Ini yang gue pada jalan mana? Enggak. Ini udah tas lo ini dong na. Hello, hello. Ada subscribe channel, subscribe hora, like hora, comment hora. Bang kan. Dong tak. Mantap. Hello. Gue sama gue jalan lah. Ang mama dalim ko sa nang lebih tinggi saw na mama. Sarai dulu. Mantap deh pak. Dan yun, daan kami sa jalan. Ang dami cancel na. No. Mansabay boleh. Ada dalam tu. Mansabay boleh. Ya? Pwede? Yung kanang kada. Oo, tuman ka. Yung kadang ka. Naribi yung cake birthday cake banay grio. Mudah dah. Mantan mo. Halit gaw na nga. Ang hamog kya. Ya tu. Sarai ke helmen. Endorsekan di Waza berai ni tabis gangen. Nani ate mau ku hargan.
Monas bara hai nih hello बेलासियावसो नांगौलै पासतानिफ्राय 8था दा गासिबो हाबजोबनो हो दाला गासिबो लाइट होनो सोरो होजोबा होजोबो होनदों माला लाइट होजोबोथाय अ नों उन्दुनाया खै मिनिट जाखो इलाय बोनाया दोनसै ना दोनबावगोन आं इखायनोथ' इदि आद्रा खिथाखौ लाइभ होनबाय बेसेबां गोबाव घन्टा नङाबा गाबोन फुङाव सातता बाजै सयजन फैदो सासेयाव कमेन्ट लाइक ओइ सोरबा अजय बसुमतारी अबे ओइनो अजय बसुमतारी मा खालामदोंनो ओरैनो दं आया subscribe आइदिसो खोमा ना गैया अजय बसुमतारी जा साब खालामदो आया इलाय मानो इदि फैदों सारायखौ हेबनो थनफिना नोंखौ जुलि लानांगौबा नोंजों है क'फिखौ जागोन जों बेरायनो थांनो सानदों मानसि दं नै
सोरलाय आरो मबाइलाव सार्च खालामदों गेलारियाव सार्च खालामदों नोंनि गेलारियाव सोर सोर हरसेथेन होदोंना जोङो हराव लायनानै होमबा 12थासोआव लाइन दंमोन ना दोनसै खोमा नों पियासआ साबेसे नायगोन दा जि मानसि दं कमेन्टखौल' हरलाय कमेन्ट हराबा पियास दैबानो जायो सोर सोर दं जोंहा कमेन्ट खालामदोलै अननानै लाइक मोनसे थुना होदो गाइस मोनलायदो मेरला मानसि एलबि होदों खोमा अजय बसुमतारियाबो मोनसेल' कमेन्ट होबाय हाजुमा बसुमतारी हेलौ मा खालामदो आब'नो ओरैनो दं आगै ओंखाम जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो आगै हाजुमा बसुमतारी लाइक दान आब'नो थेंक इउ आगै लाइक खालामनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो हाजुमा आगै मोनदों हाजुमा गैया आलु ना आब' सनानो गोथावथार हाजुमा गैया मोनदों र' आब' बिजि दंनो दे थेंक इउ आं एलबियाव दसे सम हाबफैनायनि थाखाय
फेत्ला इउटुबाव मोसानांगौ नों मोसानांगोन माने नों मोसा आं भिडिअ बानायगोन नायोआनो खोमा ना जों गामिना नोंथ' गयखौ हानासोलै हो थाम्फै फैदों मुस्रिनिया आंनाव बाफैबाय मोनदो जानो जाहां बेलेगनि माबायावसो जाहैदों नामा लाइभआव देलाय
Neighbor, đâu phải đấy 10 minutes देखो सुन ले पियर्स को मैं 32 minutes कैसे